Hello, good morning guys. नोंथांमोनखौ आरो आंनि सानसुमाव इउटुब चेनेलाव खनसे फिन बरायलायबाय आरोना एथ' गिदिर रुमाव खि सोरबा हलि गेलेयोना मा लेथ्रा जाजोब्बाय माने रुमाव हाया दाथ' साफा खालामनांगौनि गोनांथि जाना फैबायना ओमफ्राय जोंना सासे साफा खालामबाय दं आरो बैखिनिखौ साफा खालामबाय ओमफ्राय आरो रुमाव बाद बाखि नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थानो आं दसे टाइम बेखौनो मोनसे टपिक होनना बुंनांसिगोन आरोना जेबोथ' टपिक गैया नालाय सन्तोष कैसा लगा हलि खेलिबि आरो इमान दाना न'आव गेलेयामोन माने बिसोरो बाद बाखि बाहेरनिफ्रायसो हाबफैबायना मिथिया रुमाव होना होबाय लागायनाया थ' साफा खालामजोबनांगौ जाबाय ओरैबायदि हलिनि कालार माखानो नै नहीं जा रहा है अंदर बहुत कालार गोलैदो आरोना बहुत लेथ्रा नुदो रुम समाया नुदो समायबाबो आरो लेथ्रा नुयोना बेनिखायनो जों साफा खालामथारनोसै दसे टाइम बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामलायबाय आं सन्तोष लाइट अफ करबा लागसिगोन लाइट र' करेंगे केनेका लागि हलि गेलेनो मजायफोर खस्थ' खालामदो एबार मैयानिया थ' बिसिनिसै ना बेखिनियावनो इन खालामसै आरोना जोङो लाबाय थाथ'ला मानो होनोबा मावनोसै खामानि दसे बाय बाय रात्रा गुड बाय गुड बाय